खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। भारतनि देरहासारनाय आईसीसी चेम्पियन्स ट्रफीनि फाइनालाव भारतआ देरहासार जानो हाबाय। दुबाई इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियामाव निउजिलेन्ड आरो भारतनि गेजेराव फाइनाल गेलेनाया जादोंमोन जेराव भारतनि क्रिकेट हानजाया देरहासार जानो हाबाय। निउजिलेन्डखौ 4 विकेट्सआव फेजेननानै ट्रफीखौ देरहासार खालामनो हादों भारतनि हानजाया। दुबाईनि इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियामाव जादोंमोन गेलेनाया जेराव निउजिलेन्डआ 251 रान बानायदोंमोन आरो भारतआ 254 रान बानायदोंमोन। आईसीसी चेम्पियन्स ट्रफी फाइनालखौ थामथि खेबनि थाखाय देरहानानै भारतनि हानजाया जारिमिन सोरजिदों। थांनाय 2002आव देरहादोंमोन, बेनि उनाव 2013आव देरहादों आरो दा 2025आव देरहाबाय। गासै खेबथामै देरहानो हाबाय आईसीसी चेम्पियन्स ट्रफीनि फाइनालखौ। फाइनाल गेलेनायाव रोहित शर्माया 76 रान बानायनो हादों, श्रेयस आयारआ 48 रान, केएल राहुलआ 34 रान बानायदों आरो बेबायदिनो मोजां गेलेनानै भारत आईसीसी चेम्पियन्स ट्रफीनि फाइनालाव देरहासार होनायाव मदद खालामदों। आसाम सोरखारा धोरोमनि फसंथानफोरनो अनसुंथाइ होदों। बाथौ थानसालि आरो ब्रह्म थानसालिफोरनि थाखाय 5 लाख राङै होनो थाखाय सेंसन खालामबाय आसाम सोरखारा। गुवाहाटीआव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोजाम आरो ट्राइबेलफोरनि धोरोमारि फसंथानफोरनो अनसुंथाइ होदों। इन्डिजिनियास एन्ड ट्राइबेल फेथ एन्ड कालचारेल डिपार्टमेन्टनि गेजेरजों राङारि अनसुंथाइखौ होनाय जादों, जेराव मन्त्रि डक्टर रनज पेगुजों लोगोसे मन्त्रि जगेन मोहन बिथांमोनहा बाहागो लादों। मिथिहोनाय बायदिब्ला गुवाहाटीआव थानाय दुलाराय बाथौ महासभा हेरिटेज सेन्टारनो 5 कौटि रां होबाय। मोनबा ट्राइबेल प्रग्रामनि नैथि इनस्टलमेन्टखौ 10 लाख राङै होबाय, लोगोसे दुलाराय आसाम ब्रह्म धोरोम सामलाय आफादनोबो होनाय जादों होननानै मिथिहोदों आरो गं 100 बाथौ थानसालि आरो गं 98 ब्रह्म थानसालिनो 5 लाख राङै होनो थाखायबो सेंसन खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। बीटीसी बिसायख'थिनि अक्ट'आ दासिमबो थि जायाखै, नाथाय बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव जानो हागौ होननानै फोसावनाय जादों। जेसेबांनो बीटीसी बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैदों एसेबांनो दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा थांलाय फैलाय जानाया बांनायनिफ्राय बांदों। मानास सेरफांनि बारग'य एमसिएलए सुभाष चन्द्र बसुमतारी बिथाङा बीपीएफ दोलोखौ एंगारनायनि उनाव दा बीजेपी दोलोआव हाबबाय। बीजेपी दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै आरो रायजो राजाफोरनि खावलायनायाव बीजेपी दोलोआव आखाइ हमहैदों होननानै फोरमायथिबाय सुभाष चन्द्र बसुमतारी बिथाङा। गावजों लोगोआव 2000 मददगिरिफोरखौ लाफानानै बीजेपी दोलोआव हाबहैदों होननानैबो फोरमायथियो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बीजेपी दोलोआव जयनिं जाहैनायखौ होबथानो थाखाय बीपीएफ आरो यूपीपीएलनिफ्राय खाना जाहोदोंमोन होननानैबो बुंथियो। दा बिथाङा अफिसियेलि बीजेपी दोलोआव आखाइ हमहैनायखौ फोरमायथिदों। बीटीसी बिसायख'थिनि गुदुं बार बीपीएफ राजखान्थि दोलोआ जीएसपी दोलोजों एलायन्स जानो हागौ। बेराफारसेथिं बीजेपी आरो यूपीपीएलनि गेजेराव सोमोन्दोआ गोजान जालांनायनि लामायाव। बीजेपी राजखान्थि दोलोआ बीटीसी बिसायख'थियाव हारसिङै गेलेगोन होननानै रोखायै फोरमायथिदों एमपी दिलीप सैखियाया। ओजोंहाय यूपीपीएल दोलोआ सुथुर खालामनो लुबैयाखै बीजेपी राजखान्थि दोलोजों। यूपीपीएलनिफ्राय बेखौनो बीटीसीनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बे समाव यूपीपीएलआ बेबायदि जेबो सानाखै आरो बेबायदि साननायनि सम फैयाखै होननानै फोरमायथिदों। अदेबानि बीजेपी आरो यूपीपीएलनि गेजेराव मित्रता सिफायनाय आरो हारसिं गेलेनाय बेफोरनि सोमोन्दै यूपीपीएल दोलोआ जेबो सानथ'वाखै आरो बेनि थाखाय दा सम फैथ'वाखै होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। ओजोंहाय जीएसपी राजखान्थि दोलोआ बीपीएफ दोलोजों एलायन्सआव थानो थाखाय नारानाथार नाजानायखौ सिगांनि समनिफ्रायनो नुबोनो मोननाय जादों। जीएसपी राजखान्थि दोलोआ मोनसे जथुमा खुंदोंमोन जेराव बीपीएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथांखौबो हांख्रायहरदोंमोन। जीएसपीनि गाहाय नबकुमार सरनिया बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारीया देहायारि जेंना सोमजिनायनि थाखाय जथुमायाव नुजाथिफैनो हायाखै, नाथाय बीपीएफ दोलोनिफ्राय सेक्रेटारिखौ दैथायहरदों आरो बेयाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों नबकुमार सरनिया। थारैनो बबे राजखान्थि दोलोआ बबे दोलोजों एलायन्स जानानै बीटीसी बिसायख'थि गेलेगोन आरो बबे राजखान्थि दोलोआ हारसिङैनो बीटीसी बिसायख'थियाव जुजिगोन बेखौ समासो फोरमायगोन। आसाम सिभिलियान एवार्ड 2024 खौ होनो थाखाय फोसावबाय, जेराव आसाम गौरबनि थाखाय सासे बर'आबो सायख'जानो हादों। बारलांफा नार्जारि बिथांनो आसाम गौरब बान्था होनो थाखाय सायख'दों। लोगोसेनो फुलेश्वरी दत्त, मीनाक्षी दास, पार्थिब सुन्दर गगৈ, धीरेन्द्र नाथ पल, हरिदास दास, बिनं तेरन, नजरुल हक, बिश्वजित बरा,
भारत कलिता आरो माखासे बिथांमोननो आसाम गौरब बान्था होनो थाखाय सायख'बाय। बारलांफा नार्जारी बिथाङा रामफलबिल बड'लेण्ड कालचारेल सेन्टारनि इनचार्जजों लोगोसे बड'नि मोसाखावरि बिथाङा बर'नि दोरोङारि मोसानायखौ रैखाथि होनायजों लोगोसे गोजौ फारसे लांदों। बिथाङा ओनसोलनि रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ मोसानाय फोरोंनानै गोजौ फारसे लानानै थांदों। बेनिखायनो हारिमुनि बिथिङाव बिथांनिया गोबां बिहोमा दं, जेरावनाखि आसाम गौरब बान्थायाबो आसामनि हाइस्ट सिभिलियन अनारनि मादाव मोनसे बा आसामनि देरसिन बान्थानि मादाव मोनसे आरो बे बान्थाखौ गुबुन गुबुन फिल्डआव होनाय जायो। मुंख्लं नखरनो राङारि अनसुंथाइ होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों एमएलए चरण बर' बिथाङा। जायखि सोरखार फैया मानो बेखौ होनायनि बिबान दं होननानैबो बुंथियो, जायनाखि दा प्रमद बर' बिथाङा सालायगासिनो दं। बेनिखायनो बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायनानै मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनो नांगौ होननानैबो फोरमायथियो। गासै 2624 मुंख्लं नखरनि मादाव 2302 नखरनियानो आद्रा दंबावो होननानै फोरमायथिबावो एमएलए चरण बर'आ। बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 2018 मायथाइयाव जेब्ला सर्बानन्द सन'वाल बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रिमोन, अब्ला बिथाङा बाजेटआव आसाम आन्दलनाव मुंख्लं जानायनो 5 लाख राङै होनाय जागोन होननानै रादाय होदोंमोन। बेनि उनाव बर' आन्दलनाव मुंख्लं जानाय नखरनो 5 लाख राङै होनाय जागोन होननानै रादाय होदोंमोन। बे लेखायै हाग्रामा महिलारीनि सोरखार जोबनोसै समाव 322 मुंख्लं नखरनो राङारि अनसुंथाइ होनाय जादों। बे समनिफ्रायनो दिनैसिमबो मुंख्लं नखरनो राङारि अनसुंथाइ होनाय जायाखै होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो बेखौ लानानै सदनावबो सोंथि खालामदोंमोन। बेनि फिननायखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन, नाथाय उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फिननाय होदों, जायजों गोजोननाय गैया होननानै फोरमायथियो। उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना होगासिनो दं होननानै फोरमायथिदों, नाथाय बेसेबांनो होदों बेयो जेबो रोखा गैया आरो होगासिनो दं होननायनिबो मोनसे सिमा दं होननानै बुंथियो। 2021, 22, 23, 24 बारलांबाय होननानैबो फोरमायथियो एमएलए चरण बर'आ। लोगोसे फोरमायथिबावदों दि 2020नि एकर्डनि बायदियै बिथांमोनहा गोदान लिस्ट बानायदों आरो बे लिस्टनि बायदियै बिथांमोनहा खेबसे खेबनै होदों, नाथाय मुंख्लंआ गासैबो समान। BPF आरो UPPLनि जेबो खोथा गैया। बिथांमोनहा हारिनि खामानि मावनानैनो मुंख्लं जालांनो गोनां जादों। बेनिखायनो जाहाथे गासै मुंख्लं नखरनोनो राङारि अनसुंथाइखौ होयो, बेनि थाखायबो दाबि दैखाङो। लोगोसेनो बिचार गोरोबथानि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितपुरनि गामिखौ बिचाराव सोनायनि खोथा होदोंमोन, नाथाय दासिम गं 60 गामियाल' बिचाराव हाबदों। माखासे गामिफ्रा बिचारावबो हाबनो मोनाखै आरो BKWSआवबो हाबनो मोनाखै। बेनिखायनो जायफोर गामिया बिटिआरआव हाबनायनिफ्राय थालांदों बिथांमोननि गामिखौ जाहाथे BKWSआव सोनायनि खामानिखौ मावो, बेनि थाखायबो खावलायो बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाखाय थाग थियारि जानाया मैखोमै जागासिनो दङ। दतमानि बड'फा फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ 13, 14, 15 आरो 16 बे सानब्रैयाव खुंनाय जागोन, जेराव 7,000नि गोबां सुबुंफोरा बेयाव बाहागो लाफैगोन होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा। दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बेखौनो फोरमायथिदों दि मोन 22नि गोबां जिल्लाफोरनिफ्राय 220 आन्चलिक इउनिट कमिटि, जेरै बेंगल स्टेट कमिटि, दिल्ली इउनिट एबसु, शिलं इउनिट, बड'लेण्ड इउनिभार्सिटि, गुवाहाटी इउनिभार्सिटि, डिब्रुगड़ इउनिभार्सिटि, कटन इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन आन्चलिक आरो इउनिट कमिटिया बाहागो लाफैगोन होननानै फोरमायथिदों। जागायजेननाय सानखालि अदेबानि 13 मार्च खालि गेम्स एन्ड स्पर्ट्स थागोन, लोगोसेनो थुनलाइ आरो हारिमुनि बादायलायनाय थागोन, बाथ्रा दान्थेलायनाय थागोन, मेथाइ खन्थाइनि बादायलायनाय थागोन। 14 मार्चआव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोगोन, मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावगोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो मान बावगोन। थिग बेबायदिनो मान बावनाय हाबाफारिबो लादों, जेराव पद्मश्री बान्था मोननो हानाय डक्टर अनिल बर' बिथांखौबो मान बावगोन। लोगोसे साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय अरन राजा, उत्तरा बैसोमुतियारि, भार्जिन जेकबा बिथांमोननो मान बावगोन। लोगोसेनो APCआव उथ्रिसार जानो हानाय बिथांमोनखौबो बरायगोन होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।